मानसिफोरा बिदिनो जायो नै सायाव बिराद सिल सिल एकदमबारे नोंखौ सोर खारनो दा नायफोरा खनसिब्ला थाबासै नै होमबासो आदै न' सिङाव थानो हायो इसोर बिखायानो गुलु गुलु मोनजोबो आंना सान्दुङा जौखांनायनि जाखांफैलायबाय खोमा सान्दुं जौनाय दोखा गैया ओइ साहा लोंनो फैदो गुसु जाजोब्बाय आं फुदुंफ्ले होनो हाया खोनागोना खोनाया गेन्जि उल्टा गानलायनानै लोदो फोदो गांगा थफा नुखायो मानसिखौनो ओरैनो गांगा थफा दोनाखैना इसोर बाव ओरै जानाय सिदा जानाय ओइथिं आदिखि मोखां जा ओइ जाम्बा पेटला नुसुरलायखायो बिफा नुखादो समायबाय बिफा जानो समायबाय मानसिया सिन्देलाबो आंनि बावसो ग्रोब जालायदो एसेल' जोंहानि आइया माने नै दै थांग्रा लामायाव जासि दोननो होआ दा नों इयाव सिबथुमना दोनदोना रायजागोनसो नों गार'खायाबा हा रायो इयो फै सालांसै फै ओमफ्राय नों हाथाय हुआखै हाथाय हुआ माया ओमफ्राय आं नोंखौ गेन्द्राद्रा नुथारबाय देलै उनबारा देलै नों इदि दिहुननायावनोथ' ओंखारबोबाय दं बुस्थुआ भगबान ओमफ्राय दाउनो आदार होगोन ना होआखै र' आं होनि आख्रमन नै लद्र लद्र जालांनामसै बेफोर माखा दाउआ देरनांगौआ खैथाका मोनगोन आं न'आवनो जाना सेसायसो जाबाय न'आवनो जाजोबखायो दाउ माखा जालासिबायदि जानानै दिनै जानो लुगैलायबाय दिनै जालाय जालांसै थोदो आंलाय हाथाय बुवाखिसं है हाथायबो नांगोन जानो नाबा एकदमबारे उथिग्रिनो माबाखादो सेस्लाजोब्बाय लाब गैया मोनलोंगोन ना मोनलोंलालै फैसाफोरानो बारा जाबाय नालाय जेरावनो मेरं गोलैना थाग्रा जाबाय नै ये बड़ी अच्छी बात कही आप साला ओमफ्राय दहायनिफ्राय साहा गाबख्रबबाय दङ दासिमहालागै साहाखौनो होनो गियान गैया हौवानो मा मिथिगौ सोरनि फैसा बारा जाबाय नालाय जेराव मेरं गोलैना थाग्रा जाबाय माथो जाखो गियान गैयाबालाय आंनि फैसाया बिदि गोलैलाबायना थाया दहायनिफ्राय साहा गाबख्रबबाय दङ बाप्पावो दासो नुबाय हाथाय हुबाय दै फुदुंना होबाय ओमफ्राय इदि ओंखाम जानाय मानसिया इदो ओइ नै गिजा संदो मा ओंख्रै अफार टेगलै मानसिया मा ओंख्रै माबा मा ओंख्रै हो मिथाइ गैया खालि लोंनाय नामा साहा खालि लोंनाय मानसिया सान्दुङा जौखांनायनि जाखांफैलायबाय खोमा सान्दुं जौनाय दोखा गैया सब जगारनानै थानांगौ मिथिबाय गगा मोननानै दा खस्थ' मोनबाय दं गुड थेंक इउ सोरबा लाबोनो सोरबाया नाम लाहैबायलै थांनायाव लाना फैबायलै आंसो लाना फैथिंलै सकनिफ्राय आं मोनसे लांबाय ओमफ्राय नों सकनिफ्राय आंसो लाना फैथिंलै लाजिनोबा गथ'फ्रा हास'ना ला थैबाय नामानो गैमारा गुड खरनाय बायदि नुदो दिखुं बेफोरबायदि हायो दिखुं हानायालाय साला ओइ ना गोरानदो जाहोनो नागिरबा बोरै जानो बेखौ बुंजानि दासो आथुर देबा जाया मिथिगोन ना नों नै खरिखौ मा गारना दोनफैदो नों नै खरिखौ मा गारना दोनफैदो हो होमबा
हाजिरा मावनो थांग्रा मानसिया आठथायालागै थायो नामा आठथायाव ओंखाम जायो नामा हाजिरा मावनो थांग्रा मानसिया माखौ बुजियालै पसा ओंखाम नेबाय दङ इनो जाबाय गियान मोजाङैनो जाबाय हो वा टपसिननिफ्राय आनना सोलाहरगारदोलै बा बेसे गोबाव नालाय साला ओंखाम होननायानो है साला थैबायलै मा ओंख्रि दालि ओमफ्राय ना बाथोन नै जोंना जानानै थांलायनोसै खामानियाव ओमफ्राय जोङो दायो जासिगोन जगार लाजोब्बायानो मालाय जुदि गावनि खामानिया जोबनानै एसे जानाय लोंनायनि चान्स मोनोबाथाय बेफोरबायदि जाबाय थायो नै ड्रागन रखम नाखै बोरै जायो साइड गोजासो फैना जाखायो मानसिया न'सिंफोराव माब्लाबा जाया आरो ओरैनो हजोंबा बारै गोजा मोखां जानानै जागोन हजोंबाबो जाबा खना गोजा मोखां जानानै जागोन बिदि जायो मिथिबाय अच्छा है मैं अंधा हूँ ड्रागन नुखायो मानसिखौ Masuk. Mana? Masuk. Makam sa. Hasani. Silas lim kayo siya. Malah nak pun tahan sebang soy. Gaya je kepai beng na. Lugu jubai dah, gulu menjubai. Ada, dengar tak ada tadi ya. Betul. Sosial tampan roh. Nih, जों गामिनि बोरै थाङो इयाव थांनो लुगैया जायो फाग्ला जाथ' आरो खानै ओंखारबावगोनसो न' सिङाव थानो हायो इसोर बिखें गुलु मोनजोबो आंना गय फाथैला दं खावनो जों गय फाथैबो जायो ना गुरनायाव खावनो मोनासो नै आरो जोंना मना माखौ बायगैया नोंना गैया मनासो हिजुबलांबायहाय दा दैज्लावसो गोदान बायफिननांसिगोन अर्डार होनो थाङाय इसा थाङा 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 नोङो होमबाना खबाय गथन ना थाङा नैयो खबाय गथन मा खबायसे खाय गैया इमान गुरग्रा नोङा बायजुबलांबाय एबार गानलानिखौनो बायनांगोन गानलानिखौ जेखाइखौबो माबा गुनानिसो बायनांसिगोनलै बायिनि गारनानै थांसय मावजि माखा जेखायानो बायबायबा अर्डार होनांगोन बायबाबाबो गुरुं फैयो गैला थां टाटा बाय लाइफोरा रौ ना गुरनो थांजोब्बाय मालायफोरा रौ गामियैनो ना गुरनो थांजोब्बाय बिथाङा मा खालामखो नै मा फुल होनैखो नों आंखौ मोजां मोनखायो लोगोफोरजों थांफानो बाथारो जेखाइ बायना नामदो मा मिथिगौ थांगासिनो गामिथिं थांथारो दिनै ओमफ्राय थोलोनो थान दोनलाय नोंहाथ' नों नायदियानो समायो बिबार गायना थानाय माबा खालामना थानायफोरानो समायो ना गुरनायाव समाया मिथिबाय मोजां सादो दा नों ना गुरनो थांनो मोनाखै मोजां सादो ओमफ्राय गोसोआनो सोबादो आं दा जेरावबो गोसो जनाय नंलासो मानो संनाय खावनाय बिखायानो दुब मोनबाय दंलाय मानो थांनो मोनासै होननानै नामा जेखाइखौ मानो सेफायना लानो होननानै नामा सेफायनो माने जेखायानो बायखानाय ओमफ्राय गोदान अर्डार होनो 300 माबादों बरिया हिट जाखादों माने दिनै दिना सादि नोङो इज्जत ना मादों नोंहा नोंखौ बेफोरबायदि फुल गायना थाबासो नुयो नोंखो न'खा थांबाय नों फुनाया नै थांजोब्बाय दैखौसो रोयो ओमफ्राय दैखौसो रोयो this is
내추럴 하는 상사예요. 이 하그래요. 당근 왜 하그라노? 내가 그래도 건십 나가다 왔으니 무슨 아리. 아이고 간바탄 안 돼. 와, 새 맞췄더라 이건 샷제 나마. 그냥 그래 라시가 리다네. 나이 베타 드이랑 엄마 바이 칼라면 제가 luar biasa no. Luar biasa nenen lew sala luara. Lew birat kita khutna dar tren na. Birat nse kita scam jade mane. Hobe Kiri bai. Ye, personal ini. Ye. Mana yang nusur moनसे बुस्थु खोन्थानो होननानै फैदो. बे बुस्थुआ मा जाद जाहैबाय मिथियोना? होबे? नुनायाव ओरैबायदि जाथावथाव ओरैबायदि सिल आयो मोनजानायबा मोनजानायबा नै ओमफ्राय सिङाव मा थरनै नायदो नै बिदिनो जायो मानसिफोरा बिदिनो जायो नै सायाव बिराद सिल एकदमबारे नोंखौ सोर खारनो होदो नोंखौ